막 까크네 장난. 막 까크네. lwgwfwr जोंहा पार्टी सोलिगासिनो मटरजों सासेयाव हनै गावजोंहा दाब्लिया बि बिराद बेस्ट फिसा खाथाम खांना लानानै lwgwfwr भिडिअ बानाया लोगोफोर नोंसोर नुला आंखौ नोंसोरखौ थगायबाय आङो हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसे बरायफिनबाय आरो लोगोसे नोंथांमोनखौ गोदान बोसोरनि गासिखौबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय आंनिफ्राय आरो लोगोसे जोंनि बाम्बुला टीमनिफ्राय जानानै थ' जों दा थांगासिनो लोगोफोर जोहोलाव फुरि पार्कआव जोङो साब्रै थांगासिनो आरो न' दाब्लि शाकिरा मोना गैया दिनै जों साब्रैयानो सेलेब्रेट खालामगोन निउ इयारखौ दा जों सफैबाय जोहोलाव फुरि पार्कआव लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि फैनो गोसोब्ला फैजागोन जा समायना बिबारफोराबो बारजोब्बाय थ' बिदिब्ला लोगोफोर थुदो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नोंथांमोना नायबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम kita besang posis. Kita kalau besang. Cuma sana. Monkey जोंहा नि आं जोहोलाव फुरि पार्कआव नायदो बेसेन लोगोफोर जों सफैबाय निया बिनि उनाव प्रग्रामबो जागासिनो प्रग्राम जागासिनो बेयाव दा जों गासिबो मोनफैबाय दे बेखौ बख'दो दाना मा दङ बख' नायग्रिनि नामा भगवान के गाबायदोबा गैलालै देखो ना ऐसी नंगले ने वाव हैप्पी न्यू ईयर गाइस ओ लोरी खाबाय बाला ठीक गोनसो दाना बा भिडिअ लाग खारगोन ए नांलाबाय माबा बुरि ओमफ्राय नाइफ किथारे काय नाइफ गुदलाम ए खय बुरा माने केक लाबोदों एसेबां मोजां सेलेब्रेट खालामगोन निउ इयारखौ होननानै केक लाबोदों नाथाय बिसोरो सुरिखौनो लाबोदिया नाइफखौनो लाबोदिया माजों हागोन दा ओइ केक लाबोग्रा नोंसोर सानैयानो हाथायजोंनो हागोन दा मादो हागोन दा लोगोफोर नायलाय बिजोंनो हानांसिगोन दा जों उफाय गैला माने नैया केक जायाखै खुलिनाया बिदि खुलिया मादो खुलियो प्लास्टिक साइड लाबाय थाखादो Mana lagi coklat? Ini bawal kar habis. Udah kan ya dahnya. Masa kan video lah. Ya raja per, kayak kanan ini jalan sih. Kau coba deh. Ambil sebentar ya. Apa yang orang kurangnya buat धन्यवाद thank you. लोगोफोर नायलाय बिसोरो केक लाबोदों माने सुरिखौ लाबोदिया नैया बिसोरसो हानांसिगोन जों खागजजोंनो थ' लोगोफोर जोंनो केक हानोसै दाना हेपि निउ इयार गाइस हेपि निउ इयार केक हानोसै दे बेयाव दिनै हागोनखौ
पारफरमेन्स लोगोफोर नैबे गोगा खौ नोंथांमोननि जोङो थाखाय आखायाव लादोंमोन जाग्रा दा नोंथांमोन जोंनि गेजेराव माखासे मोसाखावरि बिथांमोना नुजाथि फैनो हाथ'वाखै बेनिखायनो जों दोंसे दोंनै मोसानायखौ आखायाव लागासिनो दङ आं खावलायनो लुबैयो सोरबाफोर जोहोलाव फुरि पार्कआव बेरायनो फैनाय फंबाय बिनानाव बा आदा बाजैमोना जुदि गोसो गुदुं दंब्ला गोदान बोसोर 2025 मायथाइनिखौ लोब्बा लाखिनानै प्लास्टिक सिगरेट पेकेट वाव थेंक इउ जानसै माला हनै रसखौ so cute nama so cute so cute मोसा दे सुक्ले नों मोसाहांबाय ओइ आगै मोसाबाय मा गान कम्पिटिसन ना ओरैनो आइना नो साब्रैल' लोगोफोर जोंना आइनि केकआ जोब्बाय जाजोब्बाय जानानै एकदम उदैखौनो माने बुंफबजोबनाय मोनबाय आरो दानिया खमला जानाय दं जोंहा खमला जानसै नायलाय आखाया केक जानानै बोरै जाना थाखो गोजा गोजा एकदम कालार फुनजोबना होदों माने केक ni ai pun jana kan salah satu माखौ सा लोंनानै कमला जाबा मायाबा जागोन नामा मोखैखाय dakai itu lah kami मोनसेल' जाबथ'नि जागोन kan vitamin C deh yo skin ni tak ada sabu kan really लोगोफोर अरेन्ज जानोसै जोंनि बाम्बुला टिमानै फैदों आरो नैयाव दिनै नाथाय खानै मिसिं जाना दङ खानै गैया शाकिरा गैया ओमफ्राय दाब्लिया गैया माने बिसोर बेलेग खामानियाव थांनो गोनां जादों बिजि एकदम ओंखायनो जों साब्रैया फैबाय Không ada satu. Lego for gakan basi ngomong. Kasi ka? Không mà không hiểu. Mà cá khăn này thằng này. Mong cá khăn này. लोगोफोर नुबायना जोंनि पार्कआ एसेबां समायना नोंथांमोनाबो फैनो हागोन बिराद मानसि जादों आरो फन हरदा आं बिउटिफुल लोगोफोर फन हरदा लोगोफोर 4टा बाजिबाय जों दा थांसै आरो न' थांनो ओंखारगासिनो न' आरो बबेथिं गिदिंनो सुदो फट' लाबाय नामा थिगसे बिनि उनाव बैथिं गेजेरथिं थाङाखैना जोङो सुदो फै जों होनदों लोगोजों इथिं फै सोर दङ हे गड हाला आरो इथिं फैनाय लोगो जांदो थांनो जायाखै एसे फट' लाबावनि बबेथिं थांनो दा लोगोफोर बिराद फट' लाबाय जोङो दा थांसै न'आव मोनाबायबो नालाय दा आरो न'आव थांनानै पार्टि खालामनो दङ जोंना पार्टि खालामहैगोन जोङो 4टा बारबाय नालाय मोनाबाय आरो बिराद मानसि जादों लोगोफोर नोंथांमोनाबो जुदि फैनोबा फैजागोन बिराद समायना दं बिबारफोराबो बारजोब्बाय गेदेर जाजोब्बाय बिबारफोरा
बिनि उनाव बिसोर ने मेंजोब्बाय बिसोरो न'आव थां जाजोब्बाय बै नै खान्थालाथ' एकदम मा बुंनो बेसेराया थां जाबाय लिंगासिनो लोगोफोर आरो सासेयाव नै फट' ला होनबाय थादों दा लाना होनोसै नङाबा रागा जोंबि आंखौ लोगोफोर जों न'आव थांसै मोनाबाय न'आव थांसै दा थौदो पार्टिबो खालामहैनांगौ जोंहा दा हराव थौदै उन्दुनो ओंखारबाय हनै सासेया लोगोफोर नैया जोंहा पार्टि सोलिगासिनो मटर जिरदों सासेयाव हनै गावजेङा बिनि उनाव मटर सायगासिनो सासेया हनै खान्थाल दाब्लि बोराय बुरै हौवा हिन्जाव दिनै लोगो मोनलायदों सानैजों दाब्लि हनै दाब्लि गावदां पार्टि जानो फैदों नामा बा साफा नुदों हनै दाब्लिखौ दिनै लोगोफोर नोंथांमोना सोंबाय थायो दाब्लिया मानो गैया दाब्लिया बिराद बेस्थ' फिसा खाथाम खांना लानानै लोगोफोर भिडिअ बानाया लोगोफोर नोंसोर नुला आंखौ नोंसोरखौ थगायबाय आङो थगाबा नोंनो थगायबाय आङो नोंसोर नुला आंखौ माने हौवायाबो गैया हौवा हिन्जाव सानैजों माने रायलायनानै बिसोरो भिडिअ ओंखारला आरो सानैजों बोराय बुरि मासे गाज्रि बिसोरो बिराद हामा रायलायबाय नामा नै सासे मटर जिया दाबो जाला दे थाब जिर दे गावजेङाव नै पियास माने माबा मा इयो सामब्राम गुफुर अमा बेदर लोगोफोर जोंना अमा बेदर ओमफ्राय दालि दाउ अमा सावगोन जोंहा शाकिराया गैया लोगोफोर शाकिराया गैया मानोना शाकिराया गोसथोनाय थांदोंनो शाकिराया गुबुन दाबसे जायगायाव थांना दङ फैनो हायाखै अरुणाचलाव गोसथोनाय थांदों अरुणाचलनि हिन्जावजों फैनो हायाखै लोगोफोर नोंथांमोना शाकिराखौ मिस खालामनो नांला दे जोंखौ नायबाय थादो नामा दाब्लिया जा मोदोम ओंखारदो धुरिरिनो जानानै अमा जालाय दाउ जालायनो मा दाब्लिलि बिलाइ जिन्स गानलायना फैदों हनै दाब्लिया मालाय मुजा जिन्स लंपेन्ट गानलायदो बा बेगिसो गानबावदों मालाय दाब्लि बिलाइ पाम्पलेट सौग्रावलायबाय लोगोफोर नायनाय मुवा हाबसोगोन आरो आंलाय हाबसोयो नायलाय पाम्पलेट जायगा मोनाखै हाबसोनो नुवाखै दे लोगोफोर जोङो पार्कनिफ्राय फैनानै नैया जोंनाव फैबाय दा पार्टि जानो थाखाय एकदम रेडि आरो जों न' पार्कआवनो जोंना मोनाखादों नालाय केकबो हाबाय बिराद इन्टारेस्टिं लोगोफोर नैया मटरबो सायखांबाय बिनि उनाव दा जोङो बेदरखौ एवनोसै बिनि उनाव जानोसै आरो अमा बेदर लोगोफोर अमाबो सावना जागोन जोङो दा सोर सावगोनथाय अमाखौ सोरबा सासे सावदे आं भाजा खेवगोन दै मेगना मोदाय बायदि जोंस्लाबलायनो नागिरो दाब्लिया सावदों साफानो आं सावनो रोङाथ' लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थादे जोबजासिम लोगोफोरनि अमा बेदर संगासिनो एकदम जानो थाखाय रेडि जाजोब्बाय जोंहा गासैबो बिथां आबैया आबैबो बाम्बुलाबो औ आबै मावजि आबैले आलु बिया आलुबो होनोसै संनो रोङा लोगोफोर थेवबो संबाय आरो रावबो सङानो बेदरखौनो संनो रोङा रावबो बेखौना लोगोफोर अमा सावगासिनो अर बिमायाव खावदो गावजेङा सावगासिनो गावजेङा सावनाया जादोंना जायाखै मिथिया दे लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर बोरै सावो शाकिरा नोंहा थांनानै मोनबायना दा जोंनो पार्टि खालामनो मोनदिया लोगोफोर जोंहानिया रेडि जाबाय जाबायानो आरो न' हनै बिराद जागासिनो नैया सासेया करियान बया नै सासे मेकआप आर्टिस्ट जोंनि गावजों आब' हाय जादे गोथाव जादों जायाखै आं संनाया गोथाव नोंनालाय खद जादों ओइ
Apa? Harus agak nih. Deh zagra. Ang apa sih apa sih? Gratis di sini bambu mana dong? Mother ni ya, mother-in-law, boy ni ber. Mother Teresa. Lebih merah yang konsumsi. Mother Teresa ni. Wah, belum ada sih. Bima seralan sih sih ah. Oh, lah apa? Dia ada apa sana? लोगोफोर जानोसै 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 मोजां नुलाय बमब्ला जाबाय था नों बेलानि ना लादों लागासिनो दं लोगोफोर जागोन दे दायो लोगो मोनगोन कुगानो थांबाय ला दायो लोगो मोनगोन थुंवेया 이 같이 무슨 가나 송 플라베 타데. 오. 네. थुंबलायदि 무슨 너 가다 스리다 왜 라지베다. 내가 무슨 나기는 라지베 모바일 투네 가인. 수강 플라베 타데. 수강 플라베 타다 얼크네. 네. 가만 소소 걸래네. 대시 한번 게팅 한 거야. 네, 한번. kayak hamen nali 네, 드레스 문 봤어 너? 네. ngari lepra isri bani 하야. 마네 코스튬 드레스 간 봤어. 캐릭터 해 봤어 하야. 바프레. 마가우싱 리빌레. 마덴서 가우싱 빌레. लोगोफोर जों बिराद मोसाबाय माने दाब्लिखौ दोननो फैदोंमोन आरो जोङो दाब्लि bye bye लोगोफोर फांसे न'आव गुड नाइट bye bye टुडे गुड मर्निं आं जाबाय लोगोफोर 7 बाजिबाय स' लोगोफोर जों दा न'आव थांगासिनो उन्दुहैनोसै माने नुला मेगनखौनो लाइट होनानै माने एथा जाबाय आरो न' लोगोफोर स' बिदिब्ला लोगोफोर दिनै भिडिअ एसेयावनो दोनथ'नोसै जेबो नुला आं खोमसि हनै फ्लास लाइटआ जोंगासिनो स' गुड नाइट लोगोफोर बाय बाय एन्ड हेपि निउ इयार वान्स अगेन